हारिनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि सीएम भारतनि पीएम एबा प्रेसिडेन्टबाबो सेख'नो हाया जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जय बर' हारिनि जय बर' सावथुन मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर' हारिनि जारिमिननि सायाव बिथा खालामनानै दिहुननाय बर'नि थै सावथुना नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दं जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन जोंनि मोन्थायखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गादबदों रोंसार मोसाहारिनि दिहुननाय आरो सपन कुमार ब्रह्मनि बिथोन होनाय बर'नि थै सावथुना फैगौ 13 सेप्तेम्बराव रिलिज खालामजागोन बर'नि थै थानानै बर'नि थै लोंग्रा मानसि नङा आं बर' हारिनि गोजाम जारिमिन आरो गुबुनफोरजों नासयजानाय गादबजानाय सल'नि सायाव बिथा खालामनानै दिहुननाय बे बर'नि थै सावथुनखौ फैगौ 13 सेप्तेम्बर खालि नायगिरिफोरनि थाखाय रिलिज खालामनाय जागोन जिनाहारि खालामजाबाय जोंबो बिनिखायनो ट्रेजेडि आरो एक्शन गोनां बर'नि थै सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौ थांनाय सानखालि मोनाबिलि समाव क'क्राझार खोदोमथलानि निर्भना गार्डेनाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों बेखेवनाय जायो गारिखौ बेबायदिनो सालाय सावथुन दिहुनगिरि रोंसार मोसाहारिनि आंगो बिमा धोनस्री मोसाहारिया सावथुननि ट्रेलारखौ बेखेवनानै होयो बर'नि थै सावथुनाव गाहाय आखुआव फावगिरि महरै सोरां नार्जारी फुजा मोसाहारी रिंकी ब्रह्म बर'नि गोबां गोजाम गोदान फावगिरिफोर फारियै ओम प्रकाश राजीव मासूम फामफुलि बबिता थाख्लाय आरो गोबां फावगिरिफोरा फाव खालामदों गोबां रां खरस खालामनानै गोब्राब खस्थ'नि गेजेरजों दिहुननाय बर'नि थै सावथुना रायजो राजाफोरनिफ्राय गोबाङै अनसायनाय मोननो हागोन मिजिंथिनाय फोरमायदों सावथुननि बिथोनगिरि सपन कुमार ब्रह्मआ दा मिजिं थिनायाथ' ओरैबायदि जाहैबाय जोङो बे सावथुनखौ बोसोरनैफ्रामानो जाबाय शुटिं खालामनाया आरो दासिमाव बे सावथुनाव सबसे बांसिन महरगिरि थानाय सावथुन आरो लावसिन सावथुन बेनिफ्राय बांसिन सम नांनाय माने शुटिंआनो 100 डेजनि बारखादों आरो टाइमाबो समाबो गोबां नांदों आरो राङाबो दिनैसिमाव बांसिन खरस जादों दा बै आर्टिस्टफोरनि महरगिरिफोरनि खाथिनाय आर्टिस्टफोरनि बिसोरनि जे एफर्ट बिसोरनि गोसो गोनां खामानि मावनाय आरो दिनैसिमाव आं जेसेबां फिल्मनि डिरेक्सन होदों बेनि गेजेराव बेयाव बांसिन आङो खस्थ' मोनदों बांसिन जुजिनांदों दा बेखौ साननानै नायजोबोब्ला माने मोजां जागोन बायदि आं मोनदों आरो मिजिंथिदों रायजोफ्रा अनसायगोन आरो बिनि स्ट'रि स्क्रिप्टखौ आंनो लिरदों स्ट'रिनि सायाखौ एसे बे रोंसार मोसाहारिया एसे माखासे इंगित होदों जे बेबायदि लिरनांगौ होननानै आं बिनि सायावनो माखासे कमप्लिटलि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों दा बे स्ट'रि स्क्रिप्टआ जोंनि थांखांनाय माखासे बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारनायनि सायाव आरो गावजों गाव जे एसे गोदो नांलाय खमलाय बुथारलायनाय गावथारलायनाय बेफोरबायदि जादोंमोन बिनि सायाव आरो दासिमाव बर'फ्रा मानो बड'लेण्डखौ मोनाखै मा जाहोनाव बड'लेण्डखौ जों दिनैसिम मोना बेखौ आंनि नोजोरजों आं बिजिरनानै बे सावथुनाव दिन्थिनाय जादों दा बेखौ नुयोब्ला बे सावथुनखौ नुयोब्ला ट्रेलारनिख्रुइ बांसिन मोजांसिन मोनगोन होननानै आं आसा थिदों आरो मिजिंथिदों दा सावथुना 13 सेप्तेम्बराव रिलिज जागोन 13 सेप्तेम्बराव रिलिज जानायनि उनाव जेब्ला रायजो राजाफोरनि माने जेनोखि अनसायनाय मोनगोन अब्ला जों माने जों बाहायनो माने जों माबानो हागोन जे जोंनि मिजिंथिनाया माने जाफुंसारबाय होननानै आरो जों जे दा मिजिंथिदों जे बे जिनिसा जाफुंसारगोन होननानै दा जों आसा खालामदों जिहेथु खस्थ' लादोंबा एसेबां आं दिनैसिम बे सावथुनाव
दासिमाव बेस्ट होदों आरोखि आङो दिनैसिमाव। दा बेवहाय मुम्बाइनिबो टिम दंमोन, मुम्बाइनि टेकनिकेल टिम, जेरैहाय नोङो सिलाइ, आर्म्स आरो बेबायदिनो ब्लास्टिं, बेबायदिनो बेवहाय गुवाहाटीनिबो माखासे दङ टेकनिशियानफोर, गुवाहाटीनिफोरखौबो ब्लास्टिंनि थाखाय माखासे लानानै फैनाय जादों। मुम्बाइनि टिम 7 दंमोन। बिदिनो गारि ब्लास्टिं बर' फिल्माव गैफेरामोन, बेवहाय 2 ब्लास्टिं खालामनाय जादों गारिनि। बेनिफ्राय गोदोनि एबसु आन्दलननि बड'फानि सोमावसारनाय समनि माखासे फिसा जारिमिन दं, बेखौ माने बेवहाय नायोब्ला मिथिनो मोनगोन मानि सायाव बा बबे फिसानि सायाव आं बेखौ नोजोर होनानै बानायदों आरो बेखिनियानो। मिजिं थिदों माने फिल्मखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन। जोंनि खामानि मावनायखौ जों एसे आन्दाज मोनदों, जों बहुद खस्थ' खालामदों आरो बेखिनियानो। गाहायावथ' सोरां दं आरो अम प्रकाश दं, बेबायदिनो माखासेफ्रा सापर्टिंआव थाबाय आरो गाहाय अम प्रकाश, सोरां, बिदिनो संगिना थाबाय। माखासे डाइलगफ्रा मेसेज गोनांफ्रा संगिनानावबो गोबां दङ आरो मोजां एक्टिं खालामदों बिथांमोना। आं माने बिसोरनि एक्टिंखौ बाख्नायो। बिथांमोना सेनियरखाबो आरो रोंखागौबो, बिथांमोनखौ बारा खस्थ' नाङा आरो फोरोंनायावहाय। खिन्थु माखासेफोरखौ बिराद खस्थ' मोनदों फोरोंनायाव, जुनियरफोरखौ। गोजामफोरखौ इसिबां खस्थ' मोनो। जाहोनाय लोंहोनाय, गारिनि थाव खरसा, गारि भारा गासिबो थांजोबो। ओमफ्राय ड्रेस, पुलिसनि ड्रेस, आर्मिनि ड्रेस बेयाव थांजोबो आरो। दा बेनिखायनो बेफोरबायदि बुरजा आर्टिस्ट गोनांखाय खरसायाबो गोबां जादों बेयाव। जिहेतु गोबां खरस खालामनानै बे सावथुनखौ दिहुननाय जाबाय, रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बे समाव बे सावथुनखौ अनसायनो थाखाय? रायजो राजाफोरखौथ' आङो गोदोनिफ्रायनो सावथुन जेसेबां दिहुनबोबाय आं बुंबोबाय थादों जे बर' सावथुन जौगानायाबो बर' हारिनिनो मोनसे जौगानायनि बाहागो। बर' सावथुन जौगानाया बर' हारिनिनो मोनसे जौगानायनि बाहागो। दा बे हिसाबै रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायगोन, माने गावनिनो फिसा होननानै सावथुनखौ, जेरै फिसाखौ गावनि बिमा बिफाया मोजांबाबो गाज्रिबाबो अनो, थिग बेबायदिनो मोनफा मोननै गोरोन्थिया थालाङो। आंनि डिरेक्सनावबो फिसा फिसौ गोरोन्थि थालांनो हागौ, सोरबा आर्टिस्टनियावबो फिसा फिसौ एक्टिङाव गोरोन्थि थालांनो हागौ, प्रडिउसारनियावबो गोरोन्थि थालांनो हागौ, टिमनावबो गोरोन्थि थालांनो हागौ। दा बेखौ बांद्राय नोजोर होआलासे बेखौ मोनसे कमप्रमाइसाव एसे बुजिलायनानै जोंनिनो फिसा सावथुनाबो जोंनिनो आंगो होननानै जाहाथे नायो, बयबो मदद होयो। बिदि नायलायब्लासो जोङो आरो थुलुंगा मोननानै साबसिन इयुनाव बानायनो हाबावगोन आरो। दा बेनिखायनो बुंनो गोनाङा बेनो, जेनेबा जों नुबोयो साउथ इण्डियायाव थांनानै, बा आसामावनो दं कार्बि आंलंआव। जिहेतु आं कार्बि आंलंआव आङो 2 दानसो थाहैदोंमोन मोनसे समाव। कार्बिफ्रा गोबां सापर्ट होयो फिल्मफोरखौ। थिग साउथ इण्डियायावबो साउथ इण्डियान पाब्लिकफ्रा गोबां सापर्ट होयो, माने मोजांबाबो गाज्रिबाबो नायसोमो, थारमाने सापर्ट होयो। बिदियावनो बिसोरो डेभेलप जालांदों आरो। दा जोंबो, आं लुबैनाया मा, जेनेबा ओरै बुंनो नागिरो नालाय जे बर' फिल्मा मोजां जाया जों मानो नायनो, बर' फिल्मा मोजां जायैखायनो जों नाया। दा आं बेखौ खावलायनो लुबैदों, माने मोजां जाहोनो थाखायनो नाय, बर' सावथुनखौ मोजां जाहोनो थाखायनो नायनांगौ रायजो राजाफ्रा। बेनिफ्राय नायलांबाय थाब्लानो जों मोजांखौ आरो बानायबावनो हालांबावगोन। बेनिखायनो आं खावलायो, बर' सावथुन जौगानायाबो बर' हारिनि मोनसे जौगानाय हिसाबै, मोनसे बाहागो हिसाबै, मोजांबाबो गाज्रिबाबो गासिबो बर' सावथुनखौ नायै नायै मदद होलांबाय थानांगौ आरो बेबायदिनो जौगाहोलांबाय थानांगौ। रायजो राजा नङाबा बर' सावथुना जौगानो हानाय नङा, रायजो राजानि मदद नांथारगोन।